थाहैदों हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मनि बर' चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जाबाय गोबावनि उनावहाय ओमफ्राय दिनै नोंथांमोननो दैबानाखौ एसे देखायनो सानदों आरो ना आङो माबायदि देरदों बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो मन्दिराव थांना फैगोननि आरोना ओमफ्राय दाहाय देखायफैगोन नोंथांमोननो दैबानाखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम बुरिया उन्दुना दं नामा? दङ इसिनावसो हर थाहैदों लुन से गालुन ले ले ले